जोंनाबो बे फार्स्ट टाइम जायो एपिसोड थासिगोन लाइफआवहाय आरो माबाफोर सोंथि सोंनांगौबा सोंनो हागोन। आरो मोनसे खोथाखौ आं बिराद दुखु मोनदों जोङो पार्सनेलि जोंनि मेलेमजों बा जोंनि गियानजों बबे बुस्थुआ गाज्रि बा बबे जिरादा गाज्रि बबे जिरादा मोजां बेखौ जों साननो हायो, खिन्थु मालाबा भिउआर्सफोरा मिसलिड जानानै जुदि सोरबा मोजां मानसिखौबो जुदि गाज्रि मोनोबा बै सासे इउटुबारा बैखौ सापर्ट होनो बायो। मानो होननानै बुङोब्ला जों जुदि बेजों सापर्ट होयोबा जोंनि भिउआर्सफोरा गाज्रि मोनगोन नामा, बेखायनो जों गेजेरावनो थानोसै। खिन्थु बे बुस्थुखौ आं मोजां मोना। मानो होनना बुङोबा आं माने डाइरेक्ट अपेन माइन्डेडनि मानसि सोरखौबा जुदि आं मोजां नुदोंबा आं डाइरेक्ट बुंखायो बिदि नङा जे सोरबा भिउआर्स आंखौ नायनाय नङा, बैजों सापर्ट होनायखाय नायनाय नङा, बेबायदि नङा। माने गावहा मेलेम दङ, गावहा बुजिनो साननो हानाय गोहो दङ। स' नोंथांमोना मालाय सोरबाखौ गाज्रि मोननानै दङ जे बिथाङा इउटुब चेनेलनि सासे सापर्टार हिसाबै बिथाङा रङियाव लादों, बिदि प्रमद बर'फोरा जोंहा रङियानि बा रङियाव थायो बेखायनो बेसो स्पन्सर खालामदों नामा, बेबायदि होननायखौ आं बिराद दुखु मोनदों। आरो प्रकाशआ दाल' नङा भाई, सिगांनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामो आरो बिराद हेल्प होबोदों। जोंथ' मैया दाख्लैनिसो हेल्प होग्रा, बेथ' सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों नङाबाबो माने इजि नङा। नोंथांमोना मालाबा प्रकाशनि खामानिखौ मावनानै बा नोंथांमोना साननो हागौ प्रकाशजों लोगोसे प्रकाशखौ मा होनो तारिफ खालामगासिनो बा बाख्नायगासिनो, बिदि नङा। जोंहा प्रान्जलबो दङ आरो दा देरहासार इस्लारि बा जेम्सआनो होन बा एमजेआनो होन, बिथांमोनाबो बयबो सापर्ट खालामो। खिन्थु बेवहाय जे जोङो सिगांनिफ्राय सापर्ट खालामबोबाय थानाय मानसिखौ माबा मोनसे बुंफ्लांनायाव गाज्रि मोननो नाङा आरोना। मानसियाथ' बुंफ्लांखायो नालाय। दा मानसिफ्रा बिदिनोसै, माने सिगांनिफ्राय मोजां खामानि मावबोबाय थाबाबो जुदि मोनसे गाज्रि फिसा खाफ्लाङोबा बे गाज्रिखौनो लानानै बुंबाय थागोन आरोना, बे गाज्रिखौनो लानानै सोंखारिबाय थागोन। खिन्थु जोङो बेखौबो गोसोआव लानांगौ जे बे बिथाङा सिगांनिफ्राय मा मावबोखो, सिगांनिफ्राय मा खालामबोखो जोंनि थाखाय। बिथाङा जों बर' हारिनि सोरबा सुबुंफोरखौ हेल्प खालामनानै जेबो मोना। खिन्थु बिथाङा सासे ससियेल वर्कार हिसाबै बा मोजां मोनो हिसाबै मावो आरो जों बेखौ एप्रिसियेट खालामो। प्रान्जलखौबो होन बा सोरखौबा देरहासार बा सोरबा जेम्सआनो होन, जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मावदों, जों बेखौ एप्रिसियेट खालामो। खिन्थु नांलायनाङा आरोना। मालाबा जों बुंफ्लाङो, आंबो बुंफ्लाङो, मालाबा मिथि नार्जारियाबो हायोबा मालाबा बुंफ्लाङो, बा सोरबा लाथावानो जा सोरबायानो जा बयनाबो कन्ट्रभार्सि एसे स्टार्ट जायो। खिन्थु जों बेखौ इउटुबार जेनेबा इउटुबारजों जुदि ग्रुपआव थानानै जुदि जोङो बुंलायलायोबा जों बेखौ रुल्स रेगुलेशन्स नङा बा एस'सिएसन बानायाखै, जोङो मोनसे इउनिटिसो। जे आं जुदि मालाबा आंनि चेनेला हेक जाबाय बा मालाबा प्रकाशनि चेनेला हेक जाबाय, बेयावहाय जोङो एज ए ग्रुप जोङो खामानिखौ मावनांगोन, हेल्प होनांगोन बिथांनो बा नोंथांमोनानो। बेयावहाय सोरबाफोर जना थानायनि गेजेरावनो सोरहाबा जुदि चेनेला हेक जाबाय बा डिलेट जाबाय, बेयावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा दिनैनि मिट आपनि थांखिया बेनो, इउनिटियाव थानानै जों बिथांमोनखौ हेल्प होगोन बा आंखौ हेल्प होगोन नोंथांमोना। बेनोसै रेसपन्सिबिलिटिया जोंना। साबायखर बावहरो आं नोंथांमोनखौ आंनि मिटिंखौ बे खालामनायनि थाखाय साबायखर। स्पेसियेलि थेवबो आङो एसे जा हायो बुंगोन आरो दा गासैखौबो गेमस्रि आरो प्रकाश बिथांमोना दा बांसिनखौनो बुंगोन, थेवब्लाबो आं दा एसे फोरमायनो सानदों, बेखौनो एसे फोरमायगोन आरो मावलांनांगौ। जों रावजोंबो राव हेंथा हेंथि जालायनो नाङा। बयबो माने सबबो गावबागाव निजा कन्टेन्ट लानानै माने मोजाङै बेफोरबायदिनो आवगायलांनांगौ। आरो आं गावनि सायावबो एसे बुंनो सानदों आरो आंथ' मालाबाबो सानाखैमोन जे इनफ्लुएन्सार आं बेबायदि इउटुबार जागोन बा इउटुबारखौनो बुंनानै लाबाय आं दा, जेरै गासिबो जों इउटुबारखौनो बुंसै ना, बेनिखायनो लाबोदों ना। जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि, माने खुनु भइस गैया। बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय। ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ आपल'ड खालामबाय। आपल'ड खालामनानै आङो बयनिबो फ्रेन्डफोरनो आं शेयार खालामबाय आरो। खिन्थु आंनि वाट्सएप फ्रेन्डआव जा 300सो बिदिनो फ्रेन्ड दंमोन, बिनिफ्राय साबसक्राइबारा आंना 200, 300 बिदि जादोंमोन आरो फार्स्ट डेआवहाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो खमावबो 6 मान्थसो गेप थादों। ओमफ्राय बिनि 1 विक उनावहाय गेमस्रिया माने ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो। गेमस्रिखौथ' बुंनो नाङा, 1 डेआवनो बियो 10K साबसक्राइबार मोननो हादोंमोन, आं गोसोआव दङ। ओमफ्राय बिदिनो आङो 6 मान्थनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय। जेला लकडाउन जायो, जेला गुवाहाटियाव दङबो एसे फासिनानै दंमोन, अब्ला मा खालामगोन होननानै संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै जि जाबा जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय। ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नांबाय
गोबांथार सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय आरो थिग आं आगैमोनखौबो बिदिनो बुंनो सानो दि सोरबाफोर दा गोदानै इउटुब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो भिउ मोना बा साबस्क्राइबार मोना होननानैहाय बेखौनो बुंनो सानो आङो जे गोसो डाउन जानो नाङा मालाबा जोंनाबो नै साबस्क्राइबार दङ थेवबो जोंनाबो भिउ फैया मालाबा स्ल' फैयो मालाबा स्ल' फैया बाट आगैमोना बेनोदि जे आंना भिउआनो जाया आंखौ नायानो बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला नों अट'मेटिकलि इउटुबाव होबाय थायोबा नों अभियासलि सानसेबाबो नोंनि भिडिअआ मोनसे नङा मोनसे भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन आरो आं बेखौबो खावलायनो सानो दि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां ना मा बुङो आगैमोन मोजां ना माने गाव जुदि नों बहुत माने बयहाबो टेलेन्ट दं सोरबाया गान खननो हायो सोरबाया मोसानो हायो सोरबाया फरायनो हायो सोरबाया बा कुकिंआव मोजां मोनो सोरबा बेरायनो मोजां मोनो बा सोरबा बिदिनो गावनि ट्रेभेलिं गावनि लाइफ स्टाइल बा सोरबाया मेकआप खालामनो मोजां मोनो बहुत कन्टेन्ट लानानै इउटुबाव जों फैनो हायो आरो माने मोनसेल' नङा जों गाव माने गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो फैनो हायो दै आरो सोरबा मोनसे प्लेटफर्म होदोंबा जों मानोथो ओरैनो थांनो होनो ना बेनिखायनो जोङो बयहाबो फ्रि टाइम थाया दिसुन खिन्थु जा इउटुबार जानो गोसो जा एसे टाइम मोनोबा फ्रि टाइमावनो नोंथांमोना जा एसे हायो भिडिअ आपल'ड खालामनो हायो बा सोरबाया मान्थआव खनब्रै बा बेफोरबायदि बा खनथाम बेफोरबायदिबो आपल'ड खालामनानै चेनेलखौहाय आवगायलांनो हायो आरो आरो बेनो खोथा गाव गावनि मोजां कन्टेन्ट लाबोयोबा जों मोजां नाङो ओमफ्राय बे स्टप कन्ट्रभार्सिनि सायाव आं एसे बुंनो सानदों माने जोङो नायदो जेनेबा साप'ज बयहाबो फेमिलि थायो बयहाबो गोसोआव मोनसे दुखु मोननाय थायो जेनेबा जों साप'ज जों जुदि मालायनि टपिक लायै जुदि जों भिडिअ बानायबा जों माबायदि मोनगोन ना नंगौना नङा साप'ज जेनेबा आंखौनो लानानै सोरबाया दिनै भिडिअ खालामबाय आंनि खोथाल' लायै भिडिअ खालामबाय अब्ला जों बेसे दुखु मोनो खारन जोंबो सम ट्रल जायो जों गोबां कन्ट्रभार्सि खालामो अब्ला जों बेसे डिप्रेसनाव थाङो जों आरो बेबो मोनसे जुदि जों ससियेल मिडियाआव फैदोंबा जोङो मेन्टेलिटि स्ट्रं बा गोसो स्ट्रं जानानैसो जोङो ससियेल मिडियाआवहाय आग बारायनांगौ खारन ससियेल मिडियाआवहाय जोंखौ बहुतआनो माने मोजां मोननोबो हागौ मोजां मोनाबो जानो हागौ बा 50% जोंखौ गाज्रि मोननोबो हागौ बा 50% जोंखौहाय मोजां मोननोबो हागौ आरो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियाआव जेराव फैनोसै सानोबा माने मेन्टेलिटि फारसेनिफ्राय जुदि जों स्ट्रं जानानै फैयोबा माने जोंनि थाखायनो बहुत मोजां आरोना नंगौना नङा जायोना बेफोरबायदि बेनिखायनो आरो माने गावबागाव मोजां कन्टेन्ट लायोबा साप'ज मालायखौ बिदि जावलायबाय थानायखौ माने बन्द' खालामनानै जोङो जुदि गावबागाव कन्टेन्टजोंहाय जुदि जोङो आगबारिलाङोबा बेखौनो आङो खावलायो खारन मा होनो बयहाबो गावबागाव पार्सनेल लाइफ थायो आरो बयनि लाइफआबो पारफेक्ट नंजोबा बयहाबो माने बेफोरबायदि मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा थाखायो बेनिखायनो जों जेसे हायो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै बा गावनि मोजां कन्टेन्ट लाबोनानै जों इउटुबखौ प्लेटफर्मखौ जुदि जों मोजाङै साफायै लाङोबा बिराद मोजां नाङो आरो जुदि बेफोरबायदि नांलाय खमलायबो जाबाय थायोबा जेनेबा जोंनि हारियाबो मिनिजागोन नंगौना नङा जोङो गुबुन हारिखौ नुयोना